हेल' खुलुमबाय लोगोफोर आं दायो फुंबिलिनि देवबार समाव आं दायो जिखुनु जायगाफोरखौ इन्टारभिउ लानानै नागिरदों आरो मा खामानि मावदों माने आं दायो रबट बागानाव फैदों दायो जोंहा अमानि दिंग्रा बायनो दै सारगासिनो दङ दा बेनिफ्राय दै लांबाय थादों आरो लांबाय थादों बे जेबो जाया बियो बायनोबो रोङा बे बाया गाबाबो जेबो जायानो बे बायालै बे देन्जार लहासो बेनिफ्राय लाङो आरो मेत्तं लाङो ओइ हालोगो बियो जाबाय 100 किल'मिटार दङ बियो आं दायो अमाखौ नायहैगोन आरो अमायाव माबायदि दोङो अमाया खैथा दोङो माबायदि फिसा फिसा गोरलै गोदोर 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 गोरलै दङ बेफोरखौ नायहैसै आरो माबाया आथाया रबटआनो बिदि दाब्ला दाब्ला खालामो आरो बे दाब्ला खालामब्ला बे गुफुर जायो बेनि उनाव साननै सानथाम सानब्रैनि उनाव बेयो गोसोम जागोन थागोन आरो आइयावनो दङ आरो आइयावनो दङ आं दायो नायहैनोसै मा दङ अमाया बेसेबां गोदोर दङ माने फिसा दङ गोदोर दङ होननानै नायहैनोसै नैबे जाबाय हाइजें आरो ओइ जाबाय मुला गायदों मुला बायो मुलासो दां बायो मुला आरो नैबेयाव हाइजें गायदों अमाफोरखौ नायनोसै आरो अमाया नै ओइला फिसा फिसाबो दङ दाइला नै नायदो बेयावबो दंबावो नै मानै गोदोर गोदोर दङ बेयावबो गोदोर गोदोरानो दङ नै बेलाय माबायदि फिसा फिसाफोराबो दङ नै नै माबायदि अमाफोराबो दंसोबो नै बेयावबो नै बेयावबो दंबावोसो नै माबायदि बा नै वाव बेयावबो दंबावो गैला बेयाव गैया बेयावबो दंबावोसो नै आरो बेयावबो दंबावो नै बेयावबो गोदोर गोदोर दङ नै बेयावबो दङ नै बेयावबो दङ नै बेयावबो दङ आरो बेयावबो दङ नै आरो बेयावबो दं माथो अमायाबो दङ देन्जार वाव माथो देन्जार अमालै गुफुरबो दोङो नैबे गुफुराबो नैबे आरो गुफुराबो आरो गोसोमा बे गोसोम जागोन वाव माथो देन्जार वाव मासे थाइजिस्राय मोनथारबायनो अमायालाय बिराद थाइजिस्राय खांबाय एकदम वाव होनखाबाय आरो थाइजिस्राय मोनथारबाय दायो आं माथो थाइजिस्राय सोरबा सासे मानसि फैबानो अमायानो गाबो बिदिनो थाइजिस्राय मासे हालुना हायालै अमायालाय बेनिखायसो आं अमाखौ नायनो फैदों नै अमाया ओरैबायदि मानसि गिदिर गिदिर दङ हाया बे बारनो हाखाया दायो ओरैनो गामि गेजेराव थांसै बेरायहैनो ओंखायसो आङो मा खालामो बेनिखायसो आं बेखौ अमाखौ नायखांबाय अमानि उनाव आरो बिदिनो थांलायनोसै थाङो आं बेखौ बुंनो हाला जाय जोंहा बे गामियाव जोंहा न'आ बे गामियावमोन बिनिफ्राय बेलेगाव थांबाय बेनिफ्राय 4 नाम्बार आमजुलि सकाव थांबाय
बे आमजोल थुखाव थांनाया 12 बोसोर जाबायलै जोंहा 12 बोसोर 13 बोसोर जानो हागौदांलै 2007 आवनो थांनाय जोंहा बे गामिनिफ्राय खारनाया 2007 निफ्राय थांनाय गायजा 12 बोसोर जानोबो हागौ बेनिखायनो आं बुंला आं बुंनो हाला ओंखायसो आङो बेखौ नायनो फैदों आरो अमा नायनो फैदों बियो जाहानि रबट बागान बेयो बहुत गोबाव जाबाय बियो जाहानि रबट बागाना हा लानाया 20 बोसोर 30 बोसोर 25 बोसोर जानोबो हागौ बेखौ आं बुंनो हाला बेनिखायसो आङो दायो बेनिफ्राय गामि गेजेराव थांसै नायनोसै हाब्बा माथो दाइस दाइस गोनांलै माथो माहाजोनब्रा नै बाब्बाबा माथो दाइस गोनां बिराद गियोलै आं माहाजोनखौ बाब्बा माथो दाइस उन्दुबाबो आराम माथो बेयाव उन्दुनायनिबाबो आरामनो बाब्बा माथो दाइस गोनां बिराद आराम औ बेबो दं माथो मा खालामनो फैदों नोंथाङालाय मा खालामनो फैदों आखायालाय बोरैबा मा जाखोबा मानसियाबो हामथेंबाय माथो हामथेंखो मानसिया मानो हामखो आखाइ बायदों खोरो आखाइखौ नायनो आखाइखौ नायनोब्रा खोरो नायनोब्रा मासे हामखोब्रा मानसियाबो गायदों जाबाय बेबो गायदों हामथाबाय बेबो फैसा जालायखोब्रा नोंहानो फैसायानो बिराद बुरजा दङ माथो आरो 5 लाख दङ ओइलाय जालायबाय दा मा साख्रि मावगोन नोङो दायो बरिया थफि बायदि मोजां थादों माथो हेन्डसाम थादों थफि बायदि बाब बिदिसो जानांगौलै गाननो समायगोन माथो ओरैनो नाटकबाबो गानबाबो समायगोन नाटक जेनेबा सोर बनायदों बेखौ बाबा गैला आरो दंबावो फोथाङा आं आदा लाहानाव दङ फोथाङा नै इसोरबो दङो अबेनि नोंसोरो बायगुनबारि मा खालामनो फैदों बेयावलाय ओरैनो थाबायदों नंगौ आंबो बेलेग आमजोल थखानि आं माने आं बैसिम थांनायमोन नै फोथाङा आदाया होननानै बुंहरबाय आरो नै फोथाङा बानायनो ओरैबो दंबावो नै बेयो बेलेग बुस्थुनो मादों बानायो बेखौ मा पास्टि माने बेयो माने मा प्लास्टिकमोन बेयो मा प्लास्टिक बायनाय प्लास्टिकखौ बायनाय बाजाराव मोनो नालायनो लाजियोलै नोंसो लाजियो नों मानो थुथा साब्ला बुंदो हायोबा बुंनाय माने समानो सोलाबथारला नंगौ जानायासो माहाजोन जाबाय नामा आदाया माहाजोन जाबाय माने फेक्ट'रियाव जानाय बायदि जुथा सुथा बेस्था बेनो नोंलाय सिख्लाफोरखौ बांसिन फ्राबोना हौवाफोरखौ बांसिन मिनिबाबो हायोबाबो हौवाफोरनिफ्राय सिख्लाफोरा सेन्देलफोरखौ बांसिन लाबोग्राखाय हिनजावफोर सिख्लाफोर बुरैफोरनि बाबुसो थाबजोबो नंगौ दालाय नोङो अबेयाव फ्राबो जायगाया गारबोला ना बे आमजुलि सकायानोसै ओमफ्राय आरो मा एल'ग्रानि सिलननि खाथियावनो नंगौ आरो अबाव मानेथ' बेयावल'सै बे खावरंफोरावलाय एल'ग्रानि सिलननि खाथियावनो आरो खावरङावथ' थाङा गार' बाजारावबो थाङा उदालगुरिबो थाङा बेयावल'सो मोनसेल' बे आमजुलि सका एल'ग्रानि सिलननि खाथियावनो जि जयो बिदिनो खामायो आरो आङो नंगौ दालाय नों मा मावदों दायो मा खालामदों बेखौ दायो बेखौ मा खालामदों माने जाहा बावहारिया बेखौ बानायो नंगौ फानगोन नामा बेखौ फानगोन बेसेबां बेयो मोनसेयाव 350 नंगौ गेदेरा 500 गोदोरा 500 दा बे फिसाया बे 350 आरो बे गोदोरा बे 400 देरसिना नोंथांमोना मना नांगौ जादोंब्ला बे थांखो लांफैनो हागोन नै जोबोद मोजां नै प्लास्टिकनि बरिया बानायनो हायोबाथो बावहारियालाय माथो मोजां हायोनो बेयावबो दंबावो नै बेखौ बेलथायनाय जादों ओरै मेरायबाबो जेबो जाया जियाबो बियो
गिया गब्लंबो गियाबो बियो दैयाव सोमबाबो जेबो जाया जेबो बेयो जाया ओइला गियाबो माने गियाबो माने जाहा एल'ग्राया नंगौ गियाबो होननायखौ गियाबो होनना बुंदों आरो बियो नंगौ जाहा एल'ग्राया फंबाय आंनि निजा फंबाय बियो फंबाय जायो जियाबो होनना बुंदों बेलथायनायखौ बियो जियाबो होननायखौ गियाबो होननानै बुंनाय जायो आरो जाहा एल'ग्रा आगैया जागोन दे नै गियासै बेलथायबाबो गियासै दायो बहा बहा फाननो नांगोन गाबाला बेखौ हेबख'नोनो हायाखै जाहा बावहारियाबो दायो बेसेबांसो जाखो बानायनायाथ' 30-40थासो जालांबाय फाननाया दा खैथासो दंबावो बानायनो गोनां बहुद अर्डार दोङो माखासे दङ बिलाइ बेफोरनो बानायबाय थादों आरोलाय आरो न'खरावथ' आरो खुन्दुङा जोब्बायानो नंगौ जाहा बिथां एल'ग्रायाबो बे हेबग्रा जाहा बावहारिखौ बावहारियानो जाहैयो नंगौ एल'ग्राया जाहा बावहारिखौ बे एल'ग्रायाबो बावहारियानो जायो अननानै एसेब्ला बुंना होदो आंनि चेनेलखौ मा बुङो बुंदो नोंथांनि चेनेलखौ बयबो नायथोंसै बयबो साबसक्राइब खालामना होथोंसै जाहा आगै एल'ग्राया आरो मोनसेनि मोनसे बारिलांथों आरो बांसिन फेमास जाबावथों मोजां आरो सिलनफोराबो देरथों नै आरो बाजैया लाबोबाय नै बाजैया लाबोबाय आरो जिदुङा दंबावो बिदिसो बानायो ओइला नै बुस्थुआ बेनो आरो बानायग्राया बौगोन नामालोब्रा बौआ आरो बेखौ बेलथाय बुलथु खालामनो हायो नंगौना बियो गिनायबो गैया जसनायबो गैया बे गियाबो माने जियाबो आं जियाखौ होनदों गिया होनोहाय गिया माने गिया जागोन ओरैबो थाङा बावहारखौ लानोसै मा संदों मा बेदर जाखो नायनोसै आरो थाङा मा बेदर जाखो होननानै नायनोसै बाप मा बेदर जाखोब्रा माथो जेबो गैया गैयालै बेदर बायना गालांब्रा साबसक्राइबार बेदर बायना होबा सोर बायगोन मा बुंलाय नासो बाप बेदराबो माथो नै मेजेम माथो मा मैगं संखो अमा बेदर आलु आरो गैला दालि मैगं संगोन माथो जेबो गैया बेदर जाया नोङो बेदर जाया मोनजाया बियो मोनजाया बेमार बेदर मोनजाया ना बेदर नंगौ ना फिसासो आंहा बेबायदि खालामोन आरो बावहारिया दे नों खालामनानै खिन्थिदो आंथ' खालामा बावहारिया खालामो ना माबायदि खालामो माला माबायदि खालामो बेसो खालामोसै आरो नै फागाया बेबायदि जायो दे नों खालामनानै मावदो दे बावहारिया खालामो आंथ' आरो नों रोङा एल'ग्रा फंबाया आंखौ सोंदों जेला देना बुंदो नों मावना होदो दे हायोबा नों मावदो आं हाया ओमफ्राय थाङा नै